बड'लेण्ड CM काप 1.0 खौ अर्गानाइज खालामनायनि मेन उद्देश्यआ जोंनि अनारेबल CM श्रीजुत प्रमद बर' सारनि तत्वाबधानाव बेखौ लानाय जादों। मोनसे महत उद्देश्य लानानै बेखौ खालामनाय जादों जे जों गामिनि लेभेलनिफ्राय लानानै एकदम काउन्सिल लेभेलसिम जाहाथे जोङो मोजां प्लेयारफोरखौ बासिनानै लानो हायो आरो बाहाय BCDC लेभेलनिफ्रायनो जों जिखिनि मोनबोदों बे कमिटिया गाजा गोमजा बयबो BCDC लेभेलाव बयबो गेलेनो हानायफ्रा पार्टिसिपेट खालामदों आरो बाहाय मोजां मोनसे रेसपन्स मोनदों जों BCDC लेभेलनिफ्रायनो आरो कन्स्टिटिउन्सि लेभेलावबो बहुद डिसिप्लिनैनो बे खेलाया जाबोगासिनो दंनानै दा डिस्ट्रिक्ट लेभेलसिम मोनफैबाय आरो पार्टिसिपेन्टफ्रा खुब मोजाङैनो डेडिकेटेडलि गेलेदों आरो माबा मोनसे गोजौआव थांनो मोनसे थांखि लानानै बाहाय जोंनि बे बिटिआर गासैनि जेसेबां रायजो राजा दं बहुद रेसपन्स होदों बे बड'लेण्ड CM कापखौ। दासिमाव माबायदि प्लेयारफ्रा रेजिस्ट्रेसन खालामनाय हिसाबै रेकर्ड जादों? जोंना रेजिस्ट्रेसनासो मथा-मथि फ्राय जादोंआनो बाहाय किसुमाना एसे फिजिकेल माबा मोनसे उसुबिदायाव सोलायनांगौ जानानै फैदों। दा ओरैनो जोंथ' अलमस्ट रेजिस्ट्रेसन टाइमावथ' जों रेन्डामलि रेजिस्ट्रेसन खालामदों खिन्थु माखासे खेत्रआव जोंहा BCDC लेभेलाव सार्टिफिकेट बा बेफोर मोनसे मोननायाव देरि जानायखायसो एसे खम बेसि परिमाननि एक्जाक्ट जादों आरो खिन्थु रेसपन्सआ मोजां। बे बड'लेण्ड CM काप जिथु जाबाय थादों आरो बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेननायाव BCDC लेभेलनिफ्राय जोंहा कम्पिटिसन स्टार्ट जाग्रोदोंमोन थांनाय जुननि 16 तारिखनिफ्राय जोंहा कम्पिटिसन स्टार्ट जादोंमोन। बेयाव जोंहा जों मिथिनो मोननाय हिसाबै जोंहा more than 300 क्लाब्सआ रेजिस्टार खालामदोंमोन चिरां जिल्लानि आन्दाराव आरो गोबां प्लेयारफोरा गेलेनो इच्छुक गोनांफोरा बिसोरो रेजिस्ट्रेसन खालामदों आरो बाहागोबो लादों गेलेदोंबो। बिनि उनाव BCDC जोबखांनायनि उनाव जोंहा डिस्ट्रिक्ट BTCLA कन्स्टिटिउन्सि लेभेलनि बे लेभेलनि खेला जादोंमोन आरो बेयाव जोंहा BCDC लेभेलाव जायफोरा देरहासार जादोंमोन चेम्पियन जादों बिसोरो बाहागो लाफैदोंमोन कन्स्टिटिउन्सि लेभेल जिथु खेला जादोंमोन आरो बे कन्स्टिटिउन्सि लेभेलाव जायफ्रा देरहाबाय बा देरहाखांनायनि उनाव बिसोरो मोनसे टीम बानायनानै स्ट्रं मोनसे टीम बानायनानै नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल दिनै जिथु फाइनेल मेच जादों जाहा थांनाय 1 तारिखनिफ्राय नैबे जुलाइ 3 तारिख दिनैसिम डिस्ट्रिक्ट लेभेल कम्पिटिसनमोन आरो बेयाव बिसोरो गासै कन्स्टिटिउन्सियावबो बिराद मोजां प्लेयारफ्रा बिसोरो बाहागो लाफैदों आरो जों नुनो मोन्दों दिनै जुदिअबा अन्य कन्स्टिटिउन्सिफ्रा जेनदोंब्लाबो खिन्थु मोजां प्लेयार दंमोन बिसोरनावबो जिहेतु बे टीम इभेन्ट स' कालेक्टिभ एफर्ट नांगौ बेनिखायनो गासैबो फाइनेलाव सहैनो हाया खिन्थु नाथाय जितु सुबाइजार आरो काजलगाव कन्स्टिटिउन्सि बिसोरो साबसिन गेलेनायखाय दिनै बिसोरो फाइनेल मेच गेलेनो मोन्दों। प्लेटफर्म हिसाबै लाइमोनफ्रा माबायदि बाहागो लागोन? जों मिथिनाय हिसाबै बाला जायफोरा बेयाव मोजां बाहागो लागोन जायफोरा मोजां पारफरमेन्स होगोन जायफोरा गल स्करिं खालामगोन आरो मोजां पारफर्म खालामगोन आरो बिसोरनो दुरान्ड काप जिथु जानो गोनां दं जोंहा जे 27 तारिखनिफ्राय जुलाइ 27निफ्राय जागोन बेयाव बाहागो लानो बिसोरनो स्कपखौ होनाय जागोन होनना बुंदों। स' आं खावलायदों आं जोंनि जेसेबांखिनि चिरां जिल्लानि जायफ्रा गेलेबाय बा दिनै फाइनेल मेचआव जायफ्रा गेलेदों जायफ्रा मोजां स्करिं खालामदों बा मोजां पारफर्म खालामना देखायदों आं आसा खालामदों चिरां जिल्लानिफ्रायबो बे दुरान्ड कापआव गेलेनो थाखाय बड'लेण्ड FC जानानै गेलेनो थाखाय बिसोर जाहाथे स्पटखौ लानो हायो आं बिसोरखौ मिजिंथिदों जाहाथे बिसोरो मोजां गेलेयो आरो चिरां जिल्लाखौ नाम खालामो।